आं दिनै बयतु खायरान मुसु महाराज बाबु जे बरग्रक थांनाय एडिसि निर्वाचन तीव्रा मथानि बिरुद्धे कैंडिडेट लड़ाई खायगा महाराजा आबरंग जागा रखा जे बरग्रक महाराजान लामा कासुका दिनै बरग्रक महाराज तीव्रा मथाव जागा रखा जों सानान मुसुंगो जितेंद्र चौधरी रेवती त्रिपुरा मेवार जमातिया एनसी देवबर्मा फायदे और जॉइन खाइबायदे नक दफाना हामजाकाय ग्रेटर तीव्रा लेन्डनि तीव्रा मथाव फायदे महाराजा बखाकुआर बरक महाराजा माया गोनां बरक महाराजानि पकेट किचिकसे नक नाय नाय देहायचे रां रिमां रिमां महाराजानि पकेट किचिगै थांगा हेचे खाकरि बरक काहेगे रिमाया जों दिनै सानान मुसुंगो ओ ग्रेटर तीव्रा लेन्डनि चबाव जारा जोंनो केबेंनाय रक दागबो बरक साइ दङ तीव्रा मथा गायसे चिकन दल आ चिकन दल थाङै दाम खायनाय आं सानान मुसुंगो तीव्रा साजारा वानसाबाय दङै सारा पृथ्वी बंहिनि जंनाय रक 2023 नि निर्वाचननो बंनि थापला नरक नुगान राजनैतिक थापला तंलाक बरक हायजे पाइसिनाय हायजे दिनै त्रिपुरार एकजन बरकनि কক थाइजानो महाराजा सारा चिनि केबो गरै